Hi everyone, welcome back to my channel. आंनि चेनेलावहाय आं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय। आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। बेनिफ्राय नै दिनैयो आङो बिराद गोबावनि उनावहायसो भिडिअ बानायबावबाय। ओमफ्राय गोबाव जाबायमोन ना बहुतनो भिडिअ लायैया। ओमफ्राय एसे उसुबिदानि थाखाय आङो भिडिअ लानो हायाखैमोन, भिडिअ बानायनो हायाखैमोन। ओमफ्राय भिडिअ होनो हायाखैमोन आरोना, एंगारनो हायाखैमोन। ओमफ्राय न'आवबो गैयामोन आङो, ओमफ्राय बेनि थाखायनो होनो हायासै। ओमफ्राय दिनैसो गोबावथारबो जानायखाय मानि जाहोनाव आं भिडिअ होनो हायाखैमोन बेखौहाय आङो नोंथांमोनजों रायज्लायनोसै, नोंथांमोननो खोन्थानोसै होननानै बा नोंथांमोननो फोरमायनोसै साननानै दिनैयो भिडिअ लाबोबाय। ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआवहाय ओरैनो जेबो बेफोरबायदि माबा थानाय नङा। खालि आङो मानि जाहोनावहाय भिडिअ बानायनो हायाखैमोन बेखौल' खोन्थागोन। बेनिफ्राय नै दिनै अखा हादोंमोन, अखा हानानै एसे माबा जाबाय दङ खोमसि। ओमफ्राय एसे माइ गायनाय, जोंहानियाथ' न'आ माबा फोथार खाथि नालाय, ओमफ्राय माइ गायनायफोरा बिदि जाबाय। बिदिब्ला लोगोफोर आङो भिडिअ होनो हायैनि जाहोनखौ फोरमायनोसै। साननैसो सिगां आं बेबायदिनो माने एसे माबा जाबाय थादोंमोन आरोना, ओमफ्राय लोमजानाय इदि जादों आरो। ओमफ्राय लोमजानाय एसे बेलेग टाइपनि लोमजानाय आरो माने लोमजानायबा बेबायदि गगा मोननाय लोमजानाय बेबायदि नङा, एसे एक्सट्रा बेराम जादोंमोन आरोना आंहा माने। ओमफ्राय आखाइ आसियावबो माने आखाइनि आसियाबो एसे माबा जादोंमोन माने आसुगुराबो। ओमफ्राय दा बेबायदिनो आसुगुरखौबो नायहैबाय डक्टरनाव। ओमफ्राय आं न'आवबो गैखायामोन, बिनिफ्राय आरो टाइमबो मोनाखैमोन बहुतनो। आं नै दा जोंनिया एग्जामनि माखासे प्रजेक्ट लिरनाय, ओमफ्राय फर्म फिलआप खालामनाय मानाय बेबायदि जाबाय थानानै आं टाइमबो मोनासै। ओमफ्राय आरो देहायाबो थिग गैला, जानो लोंनो हायाखैमोन। ओमफ्राय समबो मोनैजों टाइमबो माबाजों। ओमफ्राय आं जि जायगायाव थांदोंमोन ना, बे जायगायाव आरो फारसेथिंजाय नेट नाङामोन आरोना। ओमफ्राय नेट नाङा, बिनि थाखायनो भिडिअबो लानो हायासै। ओमफ्राय लोमजानानैबो एसे बेरामाव गोग्लैनानैबो हायासै। डक्टराव थांनाय मानाय नायनाय, मुलि जानाय एरिनाय, बेबायदिनो आं भिडिअ बानायनो हायासै आरोना। बेफोरनि थाखायनो बिराद गोबाव जाबाय भिडिअ होयैया। ओमफ्राय बेनि थाखायनो आंबो गोसो जानानैहाय भिडिअ दिनै होनोसै होननानै सानबाय। ओमफ्राय दा नोंथांमोना बोरै दङ? आंथ' नै दा एसे मोजाङाव फैबाय। सिगाङावनो एसेल' जाबायमोन मानसिया, ओमफ्राय दा एसे माबा जाफिनबाय जानांगौ। ओमफ्राय नै दा आं सानदों आरोना, आङो हानायमानि भिडिअ होलांबाय थानोसै। दा बेनोसै आं भिडिअ होनो हायैनि जाहोना। ओमफ्रायथ' आङो जि बुंनांगौमोन, थफ्लं थफ्लां बुंग्रा मानसि नालाय, थफ्लं थफ्लं बुंलांजोब्बाय। बुंलांनानै ओमफ्राय दा बेखिनियावनो जोब्बायबो। आं मानि थाखाय भिडिअ होनो हायाखैमोन बियो। ओमफ्राय दा ओरैनो मा खालामनो, नङा होमबा? दा आंखौ माखासे बुस्थुखौनो जानो होआखै ना डक्टरा, मुलि जानायनि थाखाय माने मोनजाया आरो आं बिदि गरम बेसाद मोनजाया। ओमफ्राय मा होनो बिजाल बेसाद मोनजाया, बानलु मस्ला मस्लि बेफोरखौथ' मोनजाखायानो। बेनिफ्राय दा अमा बेदर, दा मा होनो बेखौ बयलार, बेखौ मोनजायाना। ओमफ्राय दा आरो ओंखाम गोजा, आलु रुनाय, आलु गैया मा गैया जाबाय थाबाथाय मा देहा जानो, बिनि थाखायनो ओमफ्राय लकेल दाउ इसे लाबोदों आरोना। ओमफ्राय बेखौनो ओमफ्राय दाथ' सामब्रामबो मोनजाया, आं सामब्राम गोजाबो बानलु मस्ला मोनजाया। दा दाउ ओंख्रिया माबायदि जागोन मिथिनो रोंला। लकेल दाउ ओंख्रिया माबायदि जागोन मिथिनो रोंला। जायखिजाया संनोसै, ओमफ्राय आंनिखिनिखौ खांना दोननानै एसे, ओमफ्राय आइमोननिखौहाय होनानै होनोसै। ओमफ्राय थेवबो इसे जानांगोन, आलु मस्ला मस्लि होनानै, नङाबा हाबनाय नङाना। आरो दाउ बेदर ओंख्रियाहाय एसे खारनो नागिरगोन ना, बेनि थाखायनो दा आङो आलुजों दाउजोंनो संहैनोसै। दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आलुजों दाउजों संनायखौहाय। ओमफ्राय लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय, नोंसोरो माबोरैहाय दङ, गासैबो मोजाङैनो दंना गैया, आरो कर'ना भेक्सिन लाजोब्बायना लाजोबाखै। आंहाथ' लायाखैयानो, लानोनो मोनाखै। लोमजानाय माने एक्सट्रा बेराम बा लोमजानाय साजानायफोर जाबाथाय लानो नांथ'आ होनदों नालाय, ओंखायनो आं लायाखै। दा नोंथांमोनाबो लाबानो जाबाय कर'ना भेक्सिन। नै दाथ' बेंकफोरावबो हाबनो होआ होननाय खोनादों भेक्सिन लायाब्लाथाय।
ओमफ्राय दा आंबो लासै लासै मोजां जाबोबाय नालाय ओमफ्राय आंबो लासैनो लाहैनोसै ओमफ्राय दा नोंथांमोनाबो मोजाङै दंब्ला आंनि थाखायबो जोंनि थाखायबो बयनि थाखायबो मोजां गासैबो मोजाङै थानांगौ ओमफ्राय दा आङो दाउ संहैनोसै अखा हानानै कारेन्टबो गैया खोमसि जासिगोन न' सिङाव हाबैबाथाय जोंहाना ओरैनो बायलाय जिला खानालाय नायनोसै थुदो आं दाउखौ संहैनोसै ओमफ्राय नोंसोर नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर थुदो बिदिब्ला दाउ बेदरखौ संहैनोसै जोङो दुब्लि बारिखैसो दंहैयोमोन आङो आलु बेनिफ्राय काक्लेर खांखिलर ना काक्लेर होनो सोरबा सोरबा जोंनि काक्लेर ओमफ्राय नै पियास माने सामब्राम गोजाया बुरजा होनांगौमोन बेदराव ओमफ्राय आङो मा होनो लोमजादोंमोन ना ओमफ्राय सामब्राम गोजाबो मोनजाया ओमफ्राय उपाय गैया एसे होबाय आरो दरसे फिसानो ओमफ्राय नै बेदरा माबायाबाबो जोंहा मानसिफ्रा साब्रैल' नालाय ओमफ्राय बेदरा बेखिनियानो आरो न'नि दाउ आंथ' बयलारबो मोनजाया अमा मोनजाया नालाय बेनिफ्राय आङो मस्ला मस्लि ओमफ्राय बानलु मोनजायाना ओमफ्राय बानलु आरिखौ देनानै लाग्रोनोसै ओमफ्राय देना लाखांनानैहाय आंनिखौ खांना दोननोसै ओमफ्राय आंनिखौ खांना दोननानैहाय बिसोरनो उनावहाय होनोसै आरोना नङाबाथ' गोथाव जानाय नङा नालाय ओमफ्राय आंनिया गोथाव जायाब्लाबो आङो दैल'ल'बाबो जानांसिगोन आरो गोथाव मोनजायाबाबो लोगोफोरा भिडिअखौ बेबायदिनो लाबाय फिसायैनो ओरैहाय उसुबिदा जायोना एसे माबानायावहाय मुगा नालाय बेदर हरबाय बिराद अखा हाबाय लोगोफोर बेनिफ्राय आं हालदै संख्रि हरसै जानना होबाय आं ओमफ्राय जानना होखांनानै दा बानलु मस्लाखौ देनानै लाग्रोखानोसै बेनिफ्राय नै नोंसा गुमैनि फन फैदोंमोन आइनियाव हरदो आं हरफिनि हेलौ मा दङ मबाइल गंसेया दङ भिडिअ बानायदां ओंख्रि संगासिनो दासो आं दहाय दुगैदोंमोन ना ओंखाम जाबाय नोङो मा ओंख्रि मस्ला देनायखौ एसे होनि मोदोमनायनि मोनजायाबाबो हा मा सिन्था जादों मानसिया बेसे आलु गैया माबा गैया दै ब्रब ब्रब जानांगासिनो एन्जराबो बुरजा जाबाय फाननांसिगोन खावसे गाग्लिजोबगोन आरो एसे दा नै ओरै फै ओइ बिमाफ्रा माबायदि जादों अमायाबो इनो होनदों आयौ थुंनाया माबा गेसा माबा जोबसिगोन खायसे नामा खायसे मोनले मोनले दैजों फिसा जोंबाय थानायनि आङो माबायावनो अरदाबावनो संफैबाय मानो गेले संबाय थानो हाया होननानै मोनबाय आयु माबायदि बुगाव नुदों गोलोमलायबाय
साखिनायनोसै आंहा मोनबाय बुगाव गाव नुलाबायो नै बेयाव कालारिं नुलायबाय आरो बिदिब्ला लोगोफोरनो आं ओंखामखौबो एसे जानानै लाखानोसै दाहाय मुलि जानांगौ नालाय बेनिफ्राय दा भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो लोगोसे आंनि चेनेलावहाय गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय